जेरावखि नुवा माने बिथांखौ हमगोन आरोखि सिखांना लांनायनि नैबे माबा दंमोन नालाय इयो केसा फैबाय थायो। दायो लोगोफोर गंसे न'खराव बेफोरबायदि माने समयसाजों बुंफबनानैहाय ओरैबायदि आनि थानि जागासिनो दङ, गोदाव सोराव जागासिनो दं। न'खरावहाय बेफोरबायदि माने धोन सम्पति गैया, न' बां मोजां गैया, बेफोरबायदि माने आनि थानि जागासिनो दङ। जाय दिनैहाय माने सासे गथ' गोनां एक्स एनडिएफबि बिथाङा केस नांनानैहाय थानायखाय दिनैहाय माने बे केसखौहाय उल्थायनानैहाय लानो हायैनि थाखाय दिनैहाय माने बिथाङा जोबोद आनि थानि जागासिनो दङ। बिथांहा थाखा फैसा गैया, न' मोजां गैया, बे केसफोरखौहाय माने उल्थायना लानो थाखायहाय। आरो बे जाय केस नांदों बिथाङा जाहैबाय माने एक्स एनडिएफबि जानाय समावहाय बिथाङा बेफोरबायदि माने केस नांनानैहाय दङ। नैबे केसखौ उइथड्र खालामनो थाखाय बिथाङा जेबो थाखा फैसा लाइ लथर जेबो गैया, धोन सम्पतिबो गैया, न'आबो खुनुरोखोम थानो थाखाय ओरैनो बायराब जिराबसो। बेनिखायनो नैबे बर' बिमा सासे गथ' गोनां आइजोखौहाय बिटिआरनि CEM प्रमद बर' सार बा फेरेंगा सार जायफ्रानाखि गेदेमाफोर बिथांमोना नैबे बर' न'खरखौ फिसाय जि माने केसआव गोग्लैजानानै थानाय नैबे केसखौहाय उल्थायनानै होनो थाखायहाय जोंनि जि बिटिआरनिनो मानगोनां गेदेरफोर बिथांमोनखौहाय माने हेफाजाब होनो थाखाय थाखा फैसा केसफोरखौहाय माने उल्थायना होनो थाखाय खावलायनाय जादों। नङाबा बिथांमोननि न'खरा ओरैबायदि माने गोग्लैसोनानै थानाय, उफाय गैया, जेबो थाखा फैसा एसेबो बख'नानैहाय माने थांनानैहाय माने केसखौ उथायहैनो थाखायहाय जेबो उफाय गैया। बेनिखायनो खावलायदों रायजो राजानि गेदेमाफोरनि सिगाङावहाय मोनसे राहाफोर होगोन नामा होननानैहाय। आरो बिथांनि न'खरा एक्स एनडिएफबि जाब्लाबो दिनैहाय माने रिहेबिलिटेसनखौ मोननो हायाखै। बेनिखायनो खावलायदों माने बेफोरबायदि माने थाखा फैसाफोरखौहायबो माने बिटिआर गभर्नमेन्टआ जेन सहाय होयो। आरो नैबे बर' न'खर जि आइजो बिथांखौहाय माने रायजो राजाफ्राबो एसे नायनानैहाय एसे सापर्ट खालामदो, एसे नायदो, एसे जानाय लोंनाय नांगौ बेफोरखौहाय माने सहाय खालामनानै होदो। बेनोसै, हामबायसै। बिदिब्ला नोंथांमोना नैबे भिडिअखौ इन्ट्रस भिडिअआवहाय नुखाबाय। आरोबाव नोंथांमोना मा बुंदों नोंथांमोना नैबे भिडिअखौ नायलांबावदो। हामबायसै, थेंक इउ। बे न'खरावथ' गोबां बेनि हासबेन्डआ सिगां एनडिएफबिमोन। एनडिएफबियाव बिथाङा म्यानमारावनो ट्रेनिं लानानै होजोंनो दङमोन। जेब्ला बिथाङा ट्रेनिं जोबनानै गामि फारसे फैफिनो बे समावनो बिथाङा हमजानानै बिथाङा गोबाव जाबाय, जेलावबो 9 माससोआनो थानांदों आरोखि। थानानै बिथाङा गबोदों, गना फैनानै दिनैसिमाव केसआ उइथड्र जायाखै। बिथाङा बिराद गरिब मानसि, जेबो गैजाया, न'फ्राव दिनैहाय बिमा बिफा हाजिरासो मावो। दिनैहाय बिनि थाखायनो सरकारनिसिम बिथाङा न'आव गैयाब्लाबो बिथाङा गावगा गैयिनि थाखायनो दस्रा बेलेगाव खामानि मावनानै दिनै न'खरखौ सुफुंनो गोनां जादों। बिथाङा दिनैसिमाव गावनि केसखौ नायनो हायाखै। बिथाङा बिराद जाल्लायाव गोग्लैनानै दङ। बेनिखायनो हायोब्ला जोंनि माखासे गोजौ लेभेलाव थानाय सारमोना बिटिआर सरकारनि एबा गभर्नमेन्टआ जेन'बा प्रमद बर' सार एबा फेरेंगा सारमोना बिथांनि केसखौ जेन नायो, जों गामिनि जानानै बेखौनो लुबैयो आरोखि। माने न'खराव जेबो गैया, फिसा दङ, नै हिनजाव दङ, बिदा फंबाय दङमोन, खिन्थु गैयिनि थाखायनो गावबागाव गोजान जायगायाव थांनानै मावनानै जानांगौ गोनां जादों आरोखि। अब्ला दिनै बिथांनि केसआ दिनै नागालेण्ड बायदियाव दिनैहाय बिथाङा थाङो बेसेबां खरसा नांगौ, दिनै बेखौनो बिथाङा दिरुननो हायाब्ला माजों थाङाय केसआव, अब्ला बेनि केसआ माब्रै जोबगोन नैबेसो जानानै फैदों आरोखि। दा आं गामिनि जानानै गेदेर गोलावफोरखौ आं खावलायो आरोखि, जेन बिथांनि केसआ समाधान जानानै गावनि बिसि फिसाजों न'खराव थानो हायो, जेन बेखौनो आं खावलायो आरोखि। बिथांनि केसआथ' जोंनि मिथिनायाव नुनायाव बिथांनि केसआ वारेन्ट जाना दङ। बिथांखौ नुयोब्लानो एनडबा जेरावखि नुवा माने बिथांखौ हमगोन आरोखि सिखांना लांनायनि नैबे बेलायाव जाना दं आरोखि। जेबो उफाय गैया बिथाङा। बेनिखायनो सारमोनखौ बारे रिकुवेस्ट खालामनाय जाबाय आरोखि, आंनिफ्राय गामिनि जानानैहाय। दंमोन नालाय इयो केसा फैबाय थायो।